हा बिश्वास दं, फोथायनाय दं। एबाराव जोंनि सिडली समस्थिनि जेसेबां रायजोफोर दङ जोंनोनो भट होगोन आरो देरहानाया खाथां। नोंथांनि बादायनाया सोरजों जागोन होननासो गाबोननि दिनाव? बादायनायखौथ' आं बिदि नुवाखै, जों चेलेन्ज होनाय आं नुवाखै आरोखि फिल्डआव। माने थानाया थागोन, माने गणतन्त्र देशआव बयहाबो मोनसे अधिकार दं गेलेनायनि, खिन्थु जोंजों माने चेलेन्ज खालामनाय आं बेबायदि नुवाखै आरोखि। जों मोजां माने बेब'धानाव देरहागोन। बेसेबांसो जौखोन्दोआव देरगोन, माबायदि मार्जिनाव सार? बेखायनो आं गोबां बेब'धानाव अर्थात गोबां माने डिफारेन्सआव जों देरहागोन आरोखि, गोबां माने बुरजा भट मोननानै जों देरहागोन। आं नाम्बारखौ दा बुंला। गासै बिटिसिआव मोनबा समस्ति दङ, बिनि गेजेराव बेसेबांसो मोनगोननि आसाबादि नोंथांमोननि दोलोआ? एनडिए जुदि एनडिए हिसाबै नोंथांमोना गेलेनाय? जोङो एनडिए हिसाबै बिटिसिआव 15था दं आरो जोङो नुदों जे 15थायावबो जों देरहागोन। माने जोङो गासिबो जों रिपर्टखौ मोनजोब्बाय, रायजो राजाफ्राबो बुंदों जोंनोनो भट होदों होननानै, गथिखे 15थाखौ देरहागोन। आसामाव माबायदि आसा एनडिए हिसाबै? एनडिएआनोथ' सरकार खालामगोन। एक्जिट पलआवथ' जोंखौनो बांसिन देखायदों, एनडिएखौनो, आरो जोंहाबो बिसास दं। एक्जिट पल नङाब्लाबो जोंहाथ' मोनसे ग्राउन्ड रिपर्ट थायोना, आरो रायजोफोरजों जोंहा मोनसे सम्पर्क दं। दोलो नालाय, दोलोआ सोरजों जायो? रायजो राजाफोरनि अननायावसो जायो। गथिखे रायजो राजाफोरनि जेनाखि निफ्राय जों जि मिथिनाय, बे हिसाबै जोंनोनो भट होदों आरो बे हिसाबै जोङो माने जोंनि बिटिसि ओनसोलाव